बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, आसाम नाङैनो मुंदांखा जानो हादों सासे बर' लाइमोना। गेलेनाय, मोसानाय, मेथाइ खननाय, फाव दिन्थिफुंनाय बायदि बायदि बिथिङाव बर' हारिनि लाइमोनफ्रा सिगां फारसे आवगायनायखौ नुनो मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो सासे बर'नि फिसा थारा मोसाहारिया ओनसोलनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों। चिरां जिल्ला बासुगाव सहरनि वार्ड नं 2नि थागिबि कबि रन्जन मोसाहारि आरो सुप्पा मोसाहारिनि सेथि फिसाजो थारा मोसाहारिया गुवाहाटी रुक्मिणी गावआव थांनाय 8 आगस्ट 2023आव खुंजानाय आसाम Define a Mega Grand Beauty Pageant Season 2नि बादायलायनायाव देरहासारनानै बिमा बिफा आरो ओनसोलनि थाखाय गोजोननाय आरो गोग्गानाय लाबोनो हादों। थारा मोसाहारिनि बेफोरबायदि देरहासार जानायखौ लाना गोबां बर' फिसायानो गोजोननायखौ फोरमायदों। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्टनिफ्राय 31 आगस्टसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि गासैबो बाजाज सिटिनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशेल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोनहा गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नाम्बार 9395303476 आरो 9101547892आव थोंजों सोलाब लानो हागोन।